मुङाथ' फुंबिलि बसुमतारी ओमफ्राय आङो चिरांनिनो बासुगाव होनो बासुगाव एक्चुअली टाउनाव थानाय जाया बांद्राय गामियाव थायो रनसाइदाम होनो बेनो आंनि आङो गिबि सिमां ना मोगथां गोदो मोनसे फिल्म ओंखारदोंमोन बेयाव आङो आब' संगिनानि उन्दैनि रल खालामदोंमोन आङो बेनो फार्स्टमोन आंना ओमफ्राय बेयाव खाफालि लिरनायावबो दंमोन आरो दा एलबामाव आङो आर्ट सानजाराङाव लाजेनदोंमोन गोजोन गोजोन होननाय मोनसे आंनिनो खननायमोन आंनि मेथाइयाथ' गिबियावनो एलबामाव फैजेननाया माबा आं नागिरो ओमफ्राय बेनिफ्राय आंनि चेनेल मोनसे माबादों बेयावहाय गोरबो मोनसे भिडिअ बेखौ बानायजेनदों ओमफ्राय दा शर्ट मुभि लाबोदों ओमफ्राय बिदिनो फैबावगोन शर्ट मुभि आरो एलबाम बेफोर फैबाय थागोन आंथ' दिनैहाय मोसागोनबो आरो खनगोनबो खननाया एक्चुअलि आंनि गानफोरखौनो खनगोन बेफोरनो गामि गुदिनि लाय आदा खौरां बेफोरखौनो खनसै आरो गोसो दंबोला बुंना लागा जायखौ बिराद माने मोनसे समाव रिल्सआव बिराद मानसिफ्रा बानायदोंमोन रिल्स बेखौनो खननोसै ओमफ्राय दोंनैसो मोसानोसै डुएट आङो फैनो मोननानै जोबोद गोजोननायथ' मोनदों खिन्थु आङो माने सानाव सफैनाय जायाखै नालाय बेखायनो बाहेरानि नुथायखौ मोजाङै नुजोबनो मोनासै आरोना ओंखायनो दा आं बाहेरानि जेबो बुंनो हाथ'नाय नंला दा खिन्थु सफैनानै जोबोद मोजां मोनदों आंथ' आसा गैयाबोमोन नालाय फैनो मोनगोन माब्लाबा दा जोबोद गोजोननाय मोनदों आरो आर्टिस्टफोरखौ जाखांफु आर्टिस्टफोरखौ मा मेसेज होनो सानो माबायदि आवगायबो जानो सानो एक्चुअली मा दानि जाखांफुनाय आच्छा आं बेखौनो बुंनो सानो जोंहा जोंनि बर' हारिखौ फोथांनोब्ला बे कालचारजोंल' नङा अनेक फोरजोंबो माने फोथांनो हायो खिन्थु नैबे कालचार लाइनाव बुंनो थाङोबा कालचारनिफ्राय जानानै बुंनो थाङोबा जोंहा कालचारखौ गोबां दावगानो थाखाय माने गोबां हार्डवर्क खालामनांगौ दङ गोबां सापर्ट होनांगौ दङ जोंना माखासे सिख्लाफोरखौ नुनो मोनो जेनेबा हगारनो बायो बिमा बिफाफ्रा खिन्थु माखासे खेथ्रआव हगारनो हायो बिमा बिफाफ्राबो नायनानै एसे फिसाफोरखौहाय कालचाराव हगारनाय मोनसे माबाखौ फैनांसिगौ आरोखि माबा मोनसे सापर्ट होनाया बेखौ होनो हानांसिगौ आरो पेरेन्टसफ्राबो जाहाथे जोंनि बर' हारिनि माखासे गोदान माने एक्टिं जेनेबा गावनि रोंगौथिखौ देखायनो हायो बर' सावथुनाव हाबनानै मा मुलाम्फा मोनगोन सानो बेफोरखौ आंथ' बुंथ'नो हानाय नंला माबा मोनसे सर्स नुहुरो नामा गावनि रोंगौथिखौ देखायनानै जुदि लास्टाव जोङो लास्ट ममेन्टाव मोनसे माबा मोनसे नाम खामायनो हायोबा नामानो बेबायदि नाम मोनसे खामायनो हायोबा जोंहानो सिनायजागोन आरो बेनो आरो नोंथाङा मा थांखि दं जोबनायाव आंहाथ' थांखिया बेनोखि सानसे समाव आंबो फेमास जानो लुगैयो बेयाथ' बयबो दंखायो बिदि साननाया थ' नाजानो नागिरदों आंबो सानसे समाव एसे सिनायजानाय फेमास जानो हाथाव मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि डायबेटिसनि थाखाय फाहामथाय सरासनस्रा सावस्रि फाहामथाय बिखा बेरामनि सायाव फाहामथाय नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला